khana 15 August 76 Independence Day एबा भारत हाकतर यगमनि साल ओ भारत हाकतर यगमनि सालो तिप्रा हास्तेनि जत लोकरनो आनि सागबाय थां ते तिति ए हिसिनि अंगै पाइप्ले हामजागमा ते खुलमायाफोर ओ भारत हाकतर यगमनि सालो जों सिनि बुसकांनि तिप्रा सादफानि हामख्रायरगनो नाहरै এই বস্তিনি যে তাবনি बुबाग्रानि नेतृत्वे जों थांसाङै तिप्रासा यावलायनायनि बागै जों जबा खायलायदोंमोन न ओ स्प्रिट बायनो जों फायनाय सालो दैबो ग्राब दै थांसा खालायै सिनि तिप्रासा नंबो हायनो जों यावलदानि बागै जों सागथार लायनानै नांनाय थांसा लायनानै नांनाय जों भारत हास्ते भारत हाकतर यावमानि बाहायखि यावखा जे भारत हाकतरनो फियंनानि बागै जबा खाय थांनाय जोंनि हानो हामजानाय दखानो हामजानाय थै थांनाय गोबांमा लिडार्स दे असंख्य सिनिया दाखौ भारत हाकतरनि बर'नो जों मध्य खायलायै बर'नि इन्सपिरेसन बाय जों बुसकांनि सालो जोंनि दखानावबो जों बाहायखे फियावलायनाय मनो जों वानस लायै बुसकां आगलायनाय जतन हामबाय।